खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय दिनै 8 जुन बृहस्पतिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों गिलिखां ब्रह्मआ फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि मोजां सान गोसोनि साननाय बायदि जाफुंसारगोन दिनै नोंथाङा जेखि खामानि मावनो लानाय आबुङै जाफुंसारगोन वृष राशि बिसि फिसायनि गेजेराव मोजां जानाय नङा बबेबा मोनसे जेंनाखौ लानानै सानैनि गेजेराव नांलायनाय जागोन मिथुन राशि हरखाब गोसोआव गिनाय सोमजिगोन गिनाय मोननायजों खामानियाव गोसो होनाय नङा गोसोआ जेरावबो गोजोन मोनै जागोन कर्कट राशि मोजां सान साख्रि बाख्रिनि फारसे मोजां बिबान मोनगोन गावनि गोदान बिबानखौ लानानै गोसोआव गोग्गानाय फैगोन सिंह राशि न'खराव रांखावरिनि आंखाला जोबस्रांगोन गुबुननि दाहारखौ सुख'नो हानानै गोसोखौ रेजें मोनगोन गोदान मिजिंजों आवगायगोन कन्या राशि समाजाव मान मोननाय नङा गुबुनजों मान सन्मान होजानाय नङा गोसोआव गाज्रि साननाय सोमजिगोन तुला राशि न'खरखौ लानानै दुखु जानांगोन बिमानि दुखुआव दुखु जाफागोन बिमा बिफानि फारसे गोसोआव गोबां अनखांनाय फैगोन वृश्चिक राशि दिनै नोंथांनि थाखाय मोजां खौरां खस्थ' नाजानायनि मोजां फिथाइ मोनफुंगोन जायखिजाया खामानिया फिथाइ गोनां जागोन धनु राशि गोसोआव असान्थि जागोन सिगांनि जेंनाफोरखौ लानानै गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन दिनै नोंथाङा गोसोनि साननायजों दुखु जागोन मकर राशि मोजां खामानि मावनानै मान सन्मान मोनगोन ओनसोलाव नोंथांनि मुं गोसारगोन गोसोआव गोदान गोदान साननाय फैगोन कुम्भ राशि मोजां सान जानाय नङा खामानियाव गावनि मानसियानो नोंखौ हेंथा होगोन गुबुन नोजोराव मोनसेबो साननाय जाफुंसारनाय नङा मीन राशि बोथोरखौ लानानै खुसि जागोन हरखाब माबा मोनसे मोनफुंनायाव हाजासे गोजोनगोन उदां गोसोजों बयखौबो अनखांनाय फैगोन दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय गोजोन्थों थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय इम्पल्स आसामआ नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसना सोलिगोन इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइभ क्लास अनलाइन टेस्ट अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियरिं सेसननि सुबिदा मोननो हागोन इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन